हेलो लोगोफोर, आं मिजिं बर', नोंथांमोना नायगासिनो मिजिं बर' चेनेल। दिनै जों रायलाय बेस्ट बिजनेस आइडिया लकडाउननि उनाव। जेरै नोंथांमोना भिलेज एरियायाव आरोना, भिलेज एरियायाव थारमाने बिजनेस आइडिया, गुड बिजनेस आइडिया प्रफिट जागोन बायसा। बेयाव जाबाय फार्स्ट नाम्बारावनो जायो गट फार्म, थारमाने बोरमा फार्म। बोरमा खालामना नोंथांमोना खासि खालामनानै बेखौ फाननो हायो। दानियावथ' 5,000 6,000 7,000 गाहाम मोनलाबायो। आरो सेकेन्डआव जाहैबाय मोसौ फार्म। मोसौ फार्म, नोंथांमोना मोसौ फिसा बायनानै बेयाव मोसौखौ फाननोबो हाबाय। दानियाथ' मोसौ गिदिर मासेयावनो 40,000 गाहामबो मोनो आरो गाइखेरबो बिखि फाननानै नोंथांमोना माबानो हायो। आरो थार्डआव जाहैबाय ब्रयलार फार्म। ब्रयलार फार्म, नोंथांमोना बेखौ फिसिनानै ब्रयलार फिसिनानै बेयाव नोंथांमोना दाउदैबो फाननो हाबाय, दाउखौबो फाननो हाबाय, दाउनि फिसाबो फाननो हाबाय। बेयावनो नोंथांमोना बहुत फैसा खामायनो हायो। आरो फर्थआव जाहैबाय मैगं थाइगंनि दखान। बहुत मानसियानो लाजियो मैगं थाइगं बोरै फाननो, बिदि नङा। जुदि जानो गैया जिते माबा मोनसे ना माबा मोनसेथ' खालामनानै जाखानांगोनखा। दानि जुगाव लाजिबा जेबो जाया। लाजिबाथाय जेरै दोङो बिदिनो थानांगोन। नोंथांमोना गाज्रि मोनना जायखिजाया जे सैथो बेखौसो बुंनो, जेरै दोङो बेरैनो थानांगोन। 5 नाम्बाराव जाहैबाय गस्ला प्रिन्ट खालामनाय, क्लथ्स प्रिन्टिं, ड्रेस प्रिन्टिं बिजनेस थारमाने गस्ला साफायग्रा बिजनेस। जेरै दा मिसिङा बारा दाम लाया, बियो 5,000 5,500सोआवनो मोनो। दानियाव बहुतता काप प्लेट बहुतताबो नोंसोरो बेयाव प्रिन्ट खालामनानै माने गोसो मथै पिक्सार माबाना होनानै बेखौ फाननो हागोन। नोंथांमोना बायग्रोना ला प्लेन टि सार्टफोरखौ माबा गेन्जिफोर माबाफोरखौ गस्लाफोरखौ बायनानै बेयाव प्रिन्ट खालामनानै नोंथांमोना बेयाव दाम बारायाव फाननो हागोन। 6 नाम्बाराव जाहैबाय टिउसन क्लास। नोंथांमोना टिउसन लानानैबो बेयाव फैसा खामायनो हागोन। दानियावथ' जोंनि गामि एरियायाव 500 600 गाहाम सासेयावनो। होमबानो नायदो, जुदि 10 जनबाबो लायोबाबो नोंथांनाव 500 करिबाबो नोंथांनाव 5,000 फैखायो मासाव। ओरैनो सास्लाय जुदि मासाव 5,000 फैयो, मा नांगौ। 7 नाम्बाराव जाहैबाय इ-कमार्स वेबसाइटआव फाननाय, जेरै एमाजन, फ्लिपकार्ट बेफोराव माल फाननाय। नोंथांमोना मालफोरखौ बायना लाबानो जाबाय। आलिबाबा, एक्सप्रेस, पेटिएम बेफोरावनो बहुत खमावनो मोनलाबायो। बेफोरनिफ्राय नोंथांमोना प्रडाक्टफोरखौ बायना ला। प्रडाक्टफोरखौ बायनानै बेयाव नोंथांमोना पेकिं खालामग्रा प्लास्टिक, कार्टन बेफोरखौ बायनानै नोंथांमोना पेकिं खालामनानै नोंनि पार्टनार डिलिभारि खालामग्रा कुरियार बया फैनानै प्रडाक्टखौ लांफैना हैगोन। बियो ओमफ्राय एकाउन्टाव सोनानै हरगोन फैसाखौ। 8 नाम्बाराव जाहैबाय मास्क दखान। मास्क थारमाने खुगा होथेग्रा मास्क दखान। थारमाने लकडाउन थारमाने बहुत मानसिफ्रानो दा कर'ना जागासिनो नालाय, लकडाउन नालाय, बेनि थाखायनो गिनानैनो बहुत मानसियानो कर'ना जोबबाबो लकडाउन खुलिबाबो मास्कखौ लाबाय थाखागोन। नोंथांमोना मास्क दखान हो, मास्क दखान, सेनिटाइजार बेफोरखौ हो। थारमाने बहुत मानसियानो गिनाय थालांसिगोन। हाजार हामलांबाबो गिनाया थालांसिगोन। थारमाने नोंगौ जोंनि इदोसो बासिदों, जोंनि जिउआ इदोसो बासिदों, जों इखौ नांबाय थागोन होननानै सेनिटाइजार आरो मास्कफोरखौ बायगोन। बेनि थाखाय नोंथांमोना सेनिटाइजार आरो मास्क दखान हो। 9 नाम्बाराव जाहैबाय जोंना मबाइल दखान। जेरै हमना ला बहुतफोरानो फ्रेन्चाइजि होयो। बहुत कम्पानि जेरै भिभ' माबाफ्रानो बेफोरो बहुत फ्रिफोरावबो होलाबायो। फ्रि माने बिदि नोंदो थारमाने नोंनियाव रुम, बेफोराव पुरा रुम, दखाननि रुम साजायनायफ्रा नोंनि जानांगोन। बाखिया सब बिसोरनि जाजोबगोन फ्रियावनो, बिदि आरो। बिनोसै दिनैनि भिडिअ'आ। जुदि मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार खालामबानो जाबाय। आरो नोंथांमोना जुदि इयुनाव बेफोरबायदिनो मोजां भिडिअ, बिजनेस प्लेन बायदिसिना टेकनिकेल रिलेटेड बहुत बेफोरबायदिनो नलेज मिथिनो लुगैदोंबा, मोनबाय थानो लुगैदोंबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। आरो बहुतता बेफोरबायदिनो बेलेग लेंगुवेजनि आरो बहुतता रिलेटेडनि भिडिअ मिथिनो लुगैदोंबा, नलेज लानो लुगैदोंबा, आंनि गुबुन चेनेल दोङो। बेफोरखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव चेक खालामनो जाबाय, लिंक मोनगोन। साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो भिडिअफोरखौ नायनोबो हागोन। स' एसेनोसै, बाय।